जाथाया जोंनिया जों माने जोंनि कंग्रेस दलनि गासैबो फ्लेगफोरखौ खानायफोरखौ खेवजोबना लांनानै बबे जायगायाव गारहैदों आरो सावदों जों बेखौ दासिमबो खोनादों नाथाय नुवाखै। बिथांमोना जोंनि फ्लेगखौ गासैखौबो दिहुननानै लांजोबदों हरनि दिनै 10टा 11टा बाजियाव। जों दिनै नायजोब्बाय जोंनि फ्लेक्स खानायफोरखौ मोनसेबो गैया। जों माने दुखु मोनदों जेन गावजों गाव बर' माहारिनि मेजरिटि जायगायाव जों बेफोरबायदि जाया। जों बयहाबो अधिकार दं। सुबुं दारा गणतन्त्र हादोराव जोंहा बयहाबो मोन्थाय दं। बेनिखायनो जों मोन्थाय हिसाबै लिगेल भाबाव जों खामानि मावनांगौ। लिगेल भाबै जों खामानि मावनांगौ होननानै आं गासैखौबो फोरमायबाय। लोगोसे जायखि जेरावखि थाया मानो मोन्थाय हिसाबै थाखागोन। सोर देरहायो बिजाथिया जों बेखौ दासिमबो रोखायै बुंनो हाया। बेनिखायनो जाय जाय सुबुं बिथांमोना बे खामानिखौ मावदों बिथांमोननि सायाव जोंनि आसाम सरकारनि एसपि डिएसपि बिथांमोना हरफोराव जेसेबां गिदिङो बिथांमोनखौ तदन्त लानांगौ आरो बिथांमोनखौ मोजाङै माने सासननि बेबस्थायाव फैनांगौ आरोखि। नोंथांनि साननाय बायदिबा जोंनि साननाय बायदिब्लाथ' जों दा गोसो सिंजों हमना मोनदों। जों दा माने आं थोंजोङै बुंनो थाङाखै अब्लाबो खेंसालिया बुंदों। मानो होनबा जाय दायो फ्लेक्स नुदों जों बिथांमोनानो मावदों होननानै जों साननानै लायो आरोखि। अदन्त बिजेपिनि टिमा मावदों होननानै साननायनि मोनसे बुब्लि दं आरोखि। समस्थिया जोंनिया ढेकियाजुलि समस्ति। केन्डिडेटआ जों बाटासुरां सारनि बेखौ जों फोरमायथिबाय।